थांनानै थाथों दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थाथों बर'सा देरहासार बर'सा देरहासार बुहुमनि बर'फोरखौ सिजो बुहुमनि बर'फोरखौ सिजो गोजोननानै बयबो बाहागोला गोजोननानै बयबो बाहागोला जय बर' हारिनि जय जय बर' हारिनि फरायसा आफादनि बिरबिला बे बिरबिलानि सिङाव बे बिरबिलानि गोमो गाबा जोंखौ फोरमायो इन्द' मंगलिया हारिनि फोलेर होननानै गिबियावनो फुंबिलि समनि साफ्रोम बाहागो लागिरि गेदेमा नोंथांमोनजों लोगोसे फरायसा फरायसुलि दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोम मावथि बिबानगिरि नोंथांमोननिसिम आङो गाहाम हामलायनायखौ बावदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बर'नि माहारिनि बिफा बिथांनि बे समाधि एबा बे गोथार थावनियाव बड'फानि 32थि थैनाय सान 1990 मायथाइनि 1 मे बे दिनैनि सानावनो जों बयबो गोसोआव गोरबोआव जोंनि दुखु दाहा गासैखौबो जोङो सहायनो हायाब्लाबो जोंनि गेजेरनिफ्राय अबथिरायै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै थानाय समावनो बड'लेण्ड आलादा रायजो दाबिनायनि जे गणतान्त्रिक सोमावसारनाय बेखौ दैदेनफुबाय थानाय समावनो नोरजिया देहाजों बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय अबथिरायै आनज्रायलांदों आरो बे दिनैनि सानानो बर' हारिनि थाखाय मख'जाथाव आरो गोसोखांथाव सान आरो बेराफारसेथिं बियो जोंनि दुखुनि सान। बे समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आनान गसाइनियाव आर'ज गाबदों बर' माहारिनि जानानै। बे समाव बड'फानि मंखरसालियाव एबा खाम्फायाव बिबार बावदों मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि मानाव गेदेर परमेश्वर ब्रह्म बिथाङा बे हाबाफारिखौ मावफुंगासिनो दङ। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौ जों अराय गोजोर खालामनांगोन। बिथांनि बिहोमाखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जों अरायबो सिबिगोन मान होगोन। आरो मोनसे बाथ्रा दङ, जाय हारियाव बिर जोहोलाव जोहोलावजोमोनखौ सिबियो फुजियो बे हारियाव अरायबो गिदिर गोलाव जोनोम जायो। आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे बाथ्राखौ जों अराय फोथायो। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि होलांनाय सान्थौ सानस्रि आरो आदर्शखौ जोङो अराय जों गोजोर खालामगोन। जेब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादा बुहुमाव थांनानै थागोन जोंबो बिथांनि सानस्रि आदर्श आरो सान्थौफोरखौ बुहुमाव जोङो गोसारहोगोन। खावलायबाय राज्यो सभानि MP रेमबेरा नार्जारि आं बिथांखौ बिबार बावनो खावलायबाय। दुलाराय बर' गुदि फरायसालि आफाद आसाम गाहाय नेहाथारि थानेस्वर ब्रह्म दैमारि आं बिथांखौबो खावलायबाय। बर' थुनलाइ आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि रमिला इस्लारि आं बिथांखौबो खावलायबाय। गसाइगाव कलेजनि प्रिन्सिपाल कुमुद रन्जन बसुमतारी आं बिथांखौबो खावलायबाय। इउन एकाडेमि क'क्राझारनि बिथोनगिरि बिथांखौबो आं खावलायबाय। गसाइगावनि MLA बिथांखौबो आङो बिबार बावनो खावलायबाय। जों खावलायगोन आं बेनि आगोलावनो जोंनि गेजेराव हांख्रायनाय लेखा नुजाफैनो हानाय बर' थुनलाइ आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि मुस्रिमा रमिला इस्लारि बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरबाय।